बर' हारिनि गेजेराव जि मोनसे खौसेथिनि आंखाल जादों आरो बर' हारियाव जि मोनसे जेंना जेथोफोर फैदों जोंनि बिटिआर एकर्डनि दारैहाय मोनसे दफा दङ जे ओनसोलखौ बारायनायनि एरिया एक्सटेनसन इंराजियाव जायखौ बुंदों जेरै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बाथ्रा दाबो बेबो जाफुंजोबाखै सनितपुर बिश्वनाथाव गासै गं 40 गामिखौ फोसावदोंबाबो आरो केबिनेटआव थांखि लादोंबाबो दाबो गभर्नरनि बियो गभर्नरजों फोसावजायाखै बर' कसारि ओनसोल गावहा खुंथायनि गामि फोसावनाय खामानिया खेबसेनो जानाय नङा गुबुन गुबुन काउन्सिलनि सिङाव रायजो जानाय बर'फोरनि गामि गोग्लैनायफ्रावबो एसे जेंनाफ्रा दङ आरो जेब्लासिम एमपि इलेक्सन जोबा लकसभानि बिसायख'थि जोबा गुबुन बाथ्रा साननो मावनो समा गैया होननानै बिथांमोना बुंदों थुलुंगानि फुंखा जामिनी नार्जारिनि रुंसारि सानखौ इउपिपिअनि बानजायनायाव सनिबारखालि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव खुङो। बे हाबाफारियाव बिकेडब्लिउसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा जामिनी नार्जारिनि फिसाज्ला मिहिनीश्वर बसुमतारिया बाहागो लानानै आथिखाल बर' हारिनि गेजेराव गोबां जेंना नुजादों होनना बुंनायजों लोगोसे हारिनि अलखद समाव खामानि मावनो अराय थुलुंगा होनाय गावनि आंगो बिफा रुंसारि जामिनी नार्जारिनि बोसोन होलांनायखौ अराय गोसोआव लानानै हारिनि थाखाय बर'नि मोनफ्रोमबो आफाद गौथुमजों सावरायनानै जयै खामानि मावलांगोन होनना बुङो। बर' हारिनि गेजेराव जि मोनसे खौसेथिनि आंखाल जादों आरो बर' हारियाव जि मोनसे जेंना जेथोफोर फैदों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायह्रानिफ्राय जोनोम जानायनि उननिफ्राय जि खामानिफोरखौ मावदों बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ थारैनो लाबोमारनांगोन बे गिलिर आरो गोगोम फोथायनायखौबो आफाया गालांदों आरो स्पेसियेलि खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि सायाव बुंलांनाय बाथ्रा बे बाथ्राफोरनि मावनो गोनाङा जोंहा दंखायो आरो बे मावनो गोनांखौ बिबानखौ जों मोनथिगौ ओंखायनो थांनाय बोथोरनि जोंनि सतबांसा लानाय जाय सतबांसाफोरखौ जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनिफ्राय जों लाबोदों बर' हारिखौ नाख्रेबनाय नासयजानाय सुजानाय गादबजानाय गुबुन हारिनिफ्राय रैखाथि होनो होननानै राव हारिमु थुनलाइ राजखान्थि फोथाराव हा हुनि मोन्थाय बेफोर जेरावबो मोनफ्रोमबो दिगावनो बर' हारिनि दावगानाय जौगाखांनाय नांगौ होननानै जों जाय सोमावसाराव बाहागो लाबोदों सतबांसा लाबोदों बे मालाबाबो ओरैनो आद्रि दाथांथों इसोरा जोंनो बोर सारस्रिथों आरो जों हाफुंथों मावनो बे मिजिंजों बा बे थांखिखौ बिथा खालामनानै जों मावलांबाय थागोन बे मालाबाबो थाबथानायनि बाथ्रा फैनो नाङा आरो फैगासिनो थानाय इयुन जोलैफ्राबो आफामोनहा जि लामाखौ जोंनो खोन्थालांदों सैथो सानस्रिजों खामानि मावनायनि बेखौ जों लाखिलांबाय थानो हाथों बेखौबो जोङो गोसोआव लानांगोन मोनसे बाथ्राया बेनो आफाहा मोनसे आं मोजां गुन नुदोंमोन आफानाव बे गुना जाहैबाय बियो मालाबाबो फोथाय खेबस' थगायसुला मानसिखौ मोजां मोना अलसिया मानसिखौ मोजां मोना बियो आरो जाय मानसिया सैथोखौ सिमान जानो थियारि नङा थगायसुला फोथाय खेबस' आरो अलसिया मानसि बिब्दि मानसिखौ आफाया गोख्रों रावजों सोंखारियोमोन बाथ्रा बुङोमोन आरो बियो थारैनो गमायैनो बे सैथो सानस्रि बा बे मोनसे सानस्रिखौ बा बे मोनसे जि मोनसे आफानि खामानि मावनाय बा जि लामाजों बियो बाथ्राफोरखौ बुंदों बियो गनायथाव होननानै आं फोथायो आरो जोङो नाजालांनि मा मावनो हायो बे समा खोन्थागोन नाथाय जेब्लाबो जोङो रायजो राजानि सायाव फोथायनायखौ लाखिनानै रायजो राजाखौ लोगोआव लाफानानै रायजो राजाजोंनो लोगोआव थाफानानै खौसे खालामनानै माहारियारि आफादफोरनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बोरै जों ज' ज' खामानि मावलांनो हायो जों नाजालांबाय थागोन दा जोंनि बुंनो थाङोबा बर' कसारि ओनसोल गावहा खुंथाय गोदान बे गोदान हालोदाव जोङो गावस्रा असे मालाबाबो साननाया थिग नङा साननोबो नाङा सोरबाया गाव गावनि नेहाद एखुथा मुलाम्फानि थाखाय खामानि मावनो नागिरदोंबा बेखौ सिनायना लानो नाजानांगोन रायजो राजाया आरो गुबै सैथोआ बबे गुदिया बबे सैथो सानस्रिफोरखौ लानानै खामानि मावनायाव सोर फोथाय खेबस' खालामनो नागिरदों मानो खालामदों बेफोरखौ मिथिनो थाखाय साफ्रोमबो नाजानांगौ आरो मोनथिनो गुबै सैथोखौ मोनथिनायनि उनावसो जोङो बाथ्राफोरखौ बुंनाय बबेबा मोनसे बेरेखा दोलोखौ मदद होनाय होयो बेफोर बाथ्राफोरखौ थांखि लाहैनो जोंनो नांगौ नाथाय जेब्ला जोङो जोंनि मावनायाव गासैबो जोङो खौसेयैनो जयैनो माहारि आफादफोरखौ लानानै रायजो राजा आफादखौ लानानै खामानि मावनाया थिगैनो दङबा बावहाय जों गावस्रानि बाथ्रा मालाबाबो साननो नाङा आरो जोङो आं बेखौनो खावलायनो लुबैगोन जोङो जेराव खौसेथि बर' सुबुंफोर जानाय खौसेथिनि मोन्थोरजों खामानि मावबोदों आरो खौसेखौ जों लुबैयो बर' हारिनि गेजेराव आरो दिनैबो खौसेथिनि आंखाला दङ खौसेथिनि आंखालाव जों भुगिदों ओंखायनो खौसेथिनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन बियो जोंनि नाजानाय जोंनि मावनायाव बेखौ समाबो खोन्थालांबाय थागोन आरो नुगोन
आरो जोङो बेखौनो फोथायथि होनोबो नाजागोन बाथ्राल' बुंनाय नङा खामानि मावनायजोंसो जोङो फोथायनायखौ लाबोनो हायो सुबुंनि गेजेराव दा ओंखायनो जोङो बयबो खौसे जानानै खामानि मावनायनि फारसे जोङो नाजालांबाय थानोसै थांनाय 12 सेप्तेम्बरमोन बियो बावहाय आसामनि गिबि मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि बुंनो थाङोबा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि डक्टर अनस पेगु लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्व दैमारि बिथां बिश्व दैमारिनि चेम्बारावनो आसाम आयेन आफादनि जोङो एसेमब्लि सेसन जिरायबाय थानाय समावनो रायलायनायनि खाबुखौ मोन्दोंमोन बावहाय जोङो रायलायनानै बेनो मोनसे थांखियाव फैदों जोंनि बर' कसारि ओनसोल गावहा खुंथायनि गामि फोसावनाय खामानिया खेबसेनो जानाय नङा मानोना गोबां मा होनो ग्रहसा बिखान्थिनि खुंथायबो गुबुन हारिनोबो होनाय जाबाय जेरै मिसिंफोरनो मिसिं अट'नमास काउन्सिल होदों राभाफोरनो राभा अट'नमास काउन्सिल होबाय टिवाफोरनो होबाय सनवालनो होबाय देउरिनो होबाय बिदिनो टेंगालनो होबाय दा बेफोर काउन्सिलनि सिङाव बर' गामिफ्राबो गोग्लैनानै दङ गोबां जायगायाव आरो माखासे माहारि आफादफ्राबो जोंजों रायलायदों बा जों रादाब मोनदों जाय जायगाफ्राव नांजाबलायनाय गामिफोर थायो बेफोर जेंनाफोर दङ आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि सिङाव रायजो जानाय बर'फोरनि गामि गोग्लैनायफ्रावबो एसे जेंनाफ्रा दङ बेफोर जेंनाखौ लानानै रायलायलांबाय थानायखौ खालामनोसै होननानै थांखि फैदों आरो बे थांखिया दङ दा बाथ्राया जाहैबाय माने जाय जिल्लायाव जाय जायगाफ्राव जेंना गैया बे जिल्लाफोरनि गामि बर' गामिफोरखौ फोसावलांबाय थानोसै होननानै सोरखारा जोंनो खोथा होदों आरो फारसेथिं जोंनि बिटिआर एकर्डनि दारैहाय मोनसे दफा दङ जे ओनसोलखौ बारायनायनि एरिया एक्सटेनसन इंराजियाव जायखौ बुंदों जेरै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बाथ्रा दाबो बेबो जाफुंजोबाखै गामिखौ सनितपुर बिश्वनाथाव गासै 40 गामिखौ फोसावदोंबाबो आरो केबिनेटआव थांखि लादोंबाबो दाबो गभर्नरनि बियो गभर्नरजों फोसावजायाखै सरकारि भाबै गभर्नरा फोसावनांगौ बेखौबो दाबो फोसावनाय जायाखै ओंखायनो समा लागोन आरो बे सम लागोनखायनो जोंनि बर' कसारि ओनसोल गावहा खुंथायनि जि मोनसे गामि फोसावनाय बेयो खोलोब हिसाबैसो जालांबाय थासिगोन नालाय माने फेस वाइसआव जालांसिगोन बेबो सम लासिगोन आरो बिसायख'थि खुंनोथ' बियाबथ' दानांगौ जायो गामिखौ जेब्ला फोसावखांजोबगोन अब्लासो बियाब दानाय जागोन आरो बियाबखौ दाखांनायनि उनावसो बिसायख'थि बिनो हागोन बेयाव गासिबो दिगखौ सालिजारि खालामना नायोबा जोंनि बर' कसारि ओनसोल गावहा खुंथायनि बिसायख'थि खुंहैनांगौआ सम लागोन ओरैनो मानसिफ्रा बुंलायलायो थाब खालामनायना गभर्नमेन्टआबो आरो गभर्नमेन्टहा गावहा मोनसे माबा थायो प्लेनिं थायो बिथांखि थायो बे प्लेनिं बायदि बिसोर लांगोन जों लुबैबानो जों लुबैनायजों खारजोबनोबो हानाय नङा मानोना दाथ' बेखौबो बुंनो हायो जे एमपि इलेक्सननि सम फैबाय दा गुबुन काउन्सिलनि बा गुबुन बाथ्राफोर साननायनि समानोफ्रा गैया जेरैखि जाया भारत हादराव बिजेपि दैदेननायाव एनडिए गभर्नमेन्ट लाबोफिननायनि जि मोनसे दावहा बायदि मोनसे थासारि बा नरेन्द्र मदिनि दैदेननायाव भारतनि मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव भारतआव बिजेपि सरकार लाबोफिननाय जि मोनसे जुजिनाय नाजानाय बा खामानि मावनाय बियो गिलु बालु मोनसे बेखौ बुंनांगोन जोङो गोख्रों मोनसे थासारिनि गेजेरजों बेयो सोलिनो हमबाय आरो जेब्लासिम एमपि इलेक्सन जोबा लकसभानि बिसायख'थि जोबा गुबुन बाथ्रा साननो मावनो समा गैया होननानै बिथांमोना बुंदों दा बे हिसाबै गोबाव जागोन